दा बेखायनो आं बुंनो नागिरदों जों बैसोगोराफ्राल' बोराय बुरिफ्राल' बाथौ धोरोमखौ सिबिबा जानाय नङा। आं दहायनो बुंदों जोंनि न'खराव दिनै नोंथांमोननि सानस्रि साननाय हनायफ्रा जेरैबायदि न'खरनि साफ्रोमबो सुबुंनि सानथौ सानस्रिफ्रा बेबायदि जानांगोन। आरो बेबायदि जानो गोनांब्ला न'खरनि फिसा फिसौ गासिबनोबो बे धोरोमनि गियानखौ होनो नांगोन। अब्लासो जोंनि न'खराव जौगानाय फैगोन, जोंनि गथ' गथायफ्रा मोजां जागोन। गौथुमनि खुंगा 3 बोसोरारि जथुम्मा जादों। दा बेवहाय आंखौ गाहाय आलासि महरै लेंनानै लाबोदों। गोबां बे ओनसोलनि रायजो राजा, बिमा बिफाफोर, लाइमोन सेंग्राफोर, फरायसाफोर बे हाबाफारियाव बाहागो लादों। आरो आंनो मोनसे आइडिया होदोंमोन बे फरायसा बिगोमा आरो लाइमोनफोरनि सायाव बिबुंथि लाखिनो थाखाय। खोब मोजां मोनदों आङो, माने गोबां लाइमोनफोर आरो बिगोमाफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंनानै, मानोना जोंहा दाबो जोंनि बिमा बिफाफ्रा गोबां बिथिङावनो सांग्रां जाबावनांगौ दङ। जे गथ'फोरखौ माबोरै जोथोन लानांगौ बेफोरनि सायाव। बेबायदिनो जोंनि फरायसाफोर, लाइमोनफ्राबो गावबा गावनि जिउखौ दानानै लानांगौनि थाखाय नैबे बुब्लियाव माबायदि खामानि मावनांगौ, जोंनि आखल आखुफ्रा माबायदि जानांगौ, बेफोरनि बेलायाव गोबां मिथिनो गोनां बा बिसोरखौ मटिभेट खालामनांगौनि गोनांथि दं। दिनै खैलाजुलि बिया दुलाराय बाथौ गौथुमा ओरैबायदि मोनसे मोजां हाबाफारि लाबाय। दिनै बिसोरखौ ज' खालामनानै आंजों लोगोसे माखासे आलासिफोरखौ लिंहरनानै बाथ्रा बुंनो होबाय। निस्सय बे बाथ्राफोरखौ जोंनि गोबां लाइमोनफ्रा बुजिना मोनगोन, बिमा बिफाफ्रा बुजिना मोनगोन। थ' बेबायदि बुंनाय बायदियै जुदि जोङो जोंनि गथ'फोरखौ जोथोन लानो हायोब्ला, जोंनि लाइमोनफ्राबो जुदि मानियोब्ला, निस्सय जोंनि लाइमोनफ्रा मोजां मानसि जाहैनो हागोन। सार, जोङो नुनो मोनो एखनबा जोंनि समाजाव किसुमान आब्रुथि गैयै देखायबाय थानाय, ससियेल मिडियानो जा जेखि माबायावनो जाया आब्रुथि गैयिनि बेलायावबो आं नैबेखौनो बुंगोन। दिनै आं नैबेयाव खैलाजुलि बिया दुलाराय बाथौ गौथुमनि बे जुथुमनि सिथ्लायाव मन्दिरनि सिगाङाव आं गसंनानै दङ। आं नैबे मोनसे खोथाखौ बुंगोन, जोंनि फिसाफोरनो जेलानाखि जोङो आध्यात्मिक गियान होनो हाया, धोरोमनि सानथौ सानस्रिफोरखौ जेलानाखि जों बिसोरनो बुजायनानै होनो हाया, अब्ला जों गथ'फोरखौ सहसै मोजां खालामनो हाया। मानोना न'निफ्राय ओंखारनायनि उनाव बिसोरो जोंनि समाजाव सोलिबाय थानाय जा माखासे गाज्रि थासारि, बे गाज्रि थासारिजोंसो गोरोबहैनो गोनां जायो, बेफोरखौसो नुहैयो। थ' ओंखायनो जोंनि उन्दैफोरखौ, गथ'फोरखौ जुदि जोङो बिमा बिफाया उन्दैनिफ्राय जुदि बिसोरनि सिगाङाव धोरोमनि बाथ्रा बुङोब्ला बा धोरोमजों जुदि एसे सोमोन्दो लाखिहोयोब्ला, जायनिखि जि धोरोमखौ फोथायाथों मानो, बे धोरोमखौ सिबिनाय समाव, खुलुमनाय समाव जोंनि फिसाफोरखौ लाफादेरोब्ला निस्सय बिसोरो मालाबाबो गाज्रि जानो हानाय नङा। हामाया माखौ बुङो बिसोर बुजिनानै मोनगोन। खिन्थु जोंनि दानि फिसाफ्रा हामा होननाय बुस्थुखौ बुजिनानै मोना। कारनानो बेनो, कारन बिसोरनाव आध्यात्मिक गियाना गैया। आं गासिखौबो बुङाखै, गोबाङा जायफ्रा गाज्रि जादों। स' जोंनि गथ'फोरखौ मोजां खालामनो गोनांब्ला जोङो बेखिनिखौबो जों मावनो नांगोन। आं बेखिनिखौनो बुंदों। दा जोबथारनो सार, जोंनि दा बेखौनो बुंनाया, दाबो जोंहा गार्जेनफोरनो माखासे सांग्रांथि होनांगौ दङ, नङा होमबा? गथ'फोरखौ मोजां खालामनांगौबा गार्जेनफोरनि आखल आखुआ माबायदि जानांगौ, गथ'फोरखौ माबायदि जोथोन लानो नांगौ, दा बेफोरनि सायाव जों गोबां सांग्रांथि होनांगौ दं होननानै आं बुंनो हाया। दिनै खैलाजुलि बिया दुलाराय बाथौ गौथुमा जे बे हाबाफारिखौ लादों, खोब मोजां जादों। खेबसेल' नङा, खेबनै खेबथाम जेसेबांखिनि हायो लाबाय थानो नांगोन। बे बाथौ गौथुमाल' नङा, जोंहा आनसलिक एबसुबो दङ। आनसलिक एबसुजोंबो आङो रायज्लायदों। थ' बेफोरखौ गामि गामि लायोब्ला दिनैनि समाव गोनांथि जादों हिसाबै मोजां जायो। जोबथारनायाव लाइमोनफोरा माबायदि गावनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव माबायदि बिहोमा होनांगौ? लाइमोनफोरखौथ' आं बुंगोन, दिनैनि समावहाय जोंनि गोबां लाइमोनफ्रानो, सेंग्रा सिख्लाफ्रा, बा आंथ' दिनै नोंथांमोननि जायगायाव नुबाय उन्दै उन्दै गथ'फ्राबो, 7-8 बोसोर बैसोनि गथ'फ्राबो गोलाव गोलाव सिफुं सुदों। हरदो हिनजावसा गथ'फ्राबो सिफुं सुदों। दा बेनि ओंथियानो जाबाय, लाइमोनफ्रा दिनै जोंनि हारिमुखौ बोजबनानै लाबाय। जोंनि गोबां लाइमोनफोरनि गेजेराव दा खाम दामग्रा, सिफुं सुग्रा, सेरजा दामग्रा ओंखारबाय। खेराइ मोसाग्रानिबो आंखाल गैला। थ' जोंनि लाइमोनफ्रा बे जोंनि हारिमुखौ बोजबना लाबाय, माने जोंनि हारिमुवा थांनानै थासिगोन। बियो मालाबाबो गोमोरनाय नंला, जोबनाय नंलिया। सार, इलिसानि खोथाखौ इलिसा बर'नि माबाखौ लानानै
बिसा सेन्ट्रेल कमिटिया मोनसे खोथा रायलायदों बेनिफ्राय साननैनि उनावहाय बिनि सायाव प्रेस मिट होनो नागिरदों स' प्रेस मिट होनायनि उनाव बयबो मिथिगोन बेनि उनाव जोंबो मा बुंनांगौ बुंगोन